खालामथारहाय दाउखौ नेनांगौ अब्लाबो नेयालासिनो फैबाय आं हाखु दाउखौनो नोंनो हरनायखायनो सोरखौबाफोर माबाफोर रायखोमालायनो मोनगोनदां होननानैहाय मैया हरसे उन्दुनो हायासै नङाना आङो नोंलाय बोरैथो थाखो उन्दुनो हादों नों आलो गोजोनै गैया आंथ' जानोबो खहाबासै लोंनोबो खहाबासै उन्दुनोबो आं हायासै मा जादों माबाफोर जादों नामा नै बिनिया माबाफोरसो जादों नामा उल्थासो सोंलायबाय मैया ओइसो बिहामजो गोदानजों रायजानाया बावगारबायना नोङो एसेबां थाबनो हजम जाबाय नोंहा जासुलि नोंनि भान्दारानो मोजांहाय गासै बाथ्राफोरखौबो रायजाबाबो जावजाबाबो फबजाबाबो थाबनो हजम खालामनो हायो गैया आंहाथ' हजम जाथाराखै ओरैनो आं नागारथारा आङो बिसोरखौ बाद्रा लानो हायागौमानि आंहा हजम जानाय नङा सोरखौथो मा खालामनो हाबावनो दालाय बाद्रा लानोबाबोलाय बोरैथो लाबावनो इसानि दिपालिखौ लिंहराबाखि जाबावगोन दे बेखौनोथ' आंबो मावनो नागिरदों बिसानि दिपालिखौ लिंहरनानै थिगसे खोथा लागायना होनोसै आङो थांनानै सालादो खोराय जाहैथों नै माथो जासुलि आरो आगैलावगि मोनसेलाय बहाथो थांनो नागिरदों ग्रोब लोगो मोनसनबाय दे ए माथो आदै धनिरामसोलाय नै जोंबो लामाथिं ओरैनो ओंखारदों नै आदै धनिराम नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाखाबाय माबाफोर खबर नामा लावगि खबर माने नोंनिसिम खबरानो दङमोन नाथाय आदै धनिरामाबा फोथायगोन ना फोथाया जोंखौ ओरैनोबा गामिनि मानसिफोरा बयबो मिसा मिसुलिया होननानैसो बुङो नोंबा फोथायगोन ना फोथाया बुंनानैबो ओरैनोसो लस जागोन फोथायाबा आयौ लावगि मा बुंनाय जाखोसै नोंनियालाय आदै धनिरामा मालाय बायदि मानसि नङा बियो फोथायो बुं माबा खोथा जाखो फोथायलायनो हानाय हायै बुङाब्लालायथाय आंलाय बोरैथो मिथिनो बुंबासो मिथिसिगोनलाय दे बुंदो मा खोथा नै आदै धनिराम नोंसानि फिसाला गिदिरा फाग्लाया गोमादोंबालाय जोङो मैया ओइ दंफां सायख्लुमाव जिरायनानै दंमोन आरो ओमफ्राय नोंसानि बिहामजो सानैया नागिरनो फैनायावहाय आं सोंनायसोमोन नोंसाना मानसि गोमादों होननाया मोनबायना मोनाखै होनना सोंनाय आन्थायावनो नोंसानि बिहामजो उन्दैया आयौ मा एसे खुगा आयौ मा एसे खुगाखा ओरैबायदि रायबायहाय जोंखौ सोंनाय आन्थाखौनो ओरैबायदि रायखाबाय माइलानि साइलानि आयौ मा बुंखो रावजोंबो बेफोरबायदि बुंजाफेराखैमोनहाय माबायदि बिहामजोखाहाय नोंसानि मादैयालाय माथो मानसिफोरनि सिगां जि बाख्नायना लासोयोलाय बिहामजो उन्दैखौ आंनि बिहामजो उन्दैया सनाथार माइनाव लोखि आयौ बाख्नाय होननायानो सना रुफाजोंबो हाखाया ओरैबायदि बाख्नायो मा नंगौखौसो बाख्नायो ना नङाखौसो बाख्नायोथाय गाज्रिखायसो बाख्नायना लायोदां मा एसे खुगा बेबायदि बिहामजोखौलाय बोरैथो सोंनानै लाना फैखो नोंसालाय मा खोनाखो बेफोरखौ दालाय आंलाय मा होननानै बुंबावनो औ नोंमारगौहाय आंबो दङमोन लोगोसे जि हामा रायना गालांखाबायहाय जोंखौ जि दुखु मोनखाबाय आं हरसे उन्दुनोनो हायासै आङो गावखौनो लाजिनाय मोनसोबाय दे बिदिब्लालाय नोंसोर बहा थांनो नागिरदोंमोन थांदो आंबो गामि दसे बेरायहैनि आंलाय दालाय माथो बुंबावनो आरो आं न'आव थांग्रोनि र' नै आदै धनिराम फंसे खोथा खोनासंना थांबावहाय आरोलाय मा खोथा खोनासंबावनो खोनासंनोबो नांगोन बिहामजोखौनो नोंसा बिदि नायनानै लाबोखाबायबा आरो नोंसानि बिहामजो गिदिरा मोखां खामबायना हौवाखौ नागिरनो थांफ्ला-थांफ्लिनो गोदोनि एक्स बयफ्रेन्डखौसो लोगो हमहैनाय दा जों मैया नुनाय सानैजों आखाइ हमलायनानै जि गाबस्लु मिनिस्लु रायलायसोबाय थानाय आरो माबाफोर खोन्थाबावनांगौ दङ गैला दे बिदिब्लालाय थांदो आंबो थांनोसै जोंखौ मैया लाजि फोनांनायनि बान्थाया दासो मोनसिगोन दासो जाहैसिगोन थियेटारा साला बाद हो दिपालि सिपालिलाय मानोसो नांबावगौ नांला जोंनो रावनिबो गोनांथि जिखौ बुंनांगौ मेन हेड मास्टारानो बुंखाबाय जाबाय दे थांसै जोंहाबो जोंनि खामानिया जोब्बाय दासो एसे रेजें मोनलायदों गावखौनो दे बुंनायाथ' बुंबायहाय नाथाय मोजां जादोंना जोंनि बुंनायफोरा उनाव माबा मोनसे गन्डगल जायोब्ला गिनोबो गोनांहाय मामोन आयै मानोबा आंखौ लिंहरामोन औ आइजोमै बेसेबांथो न' सिङाव बेबायदि हाबसो थाबाय थाबावनो आं बेनिखायनो नोंखौ लिंहरदों सानैजों दसे टाउनाव बेरायनानै फैनि नंमारगौ आयै टाउनाव बेरायनो थांमारगोन औ नंगौ आइ टाउनाव आं नोंखौ बेरायनो लांफागोन गासिबो बुंसोगारदों आंखौहाय बिहामजोखौलाय मानोथो लाबोआ बिहामजोखौ नायनो होननानै गासिबो आंखौ बाजाराव टाउनफोराव लोगो मोनबानो बुङो थां मोजां देलायदे आइदे टाउनाव थांनि आरो हाबायाव आं नोंनो सना होनाय जायासैना नोंनि गोसो बायदि सना नायनानै लाना फैनो हागोन ओंखारदो नोंफ्रायाबो गामियाव दसे बेरायहैदों आं बुंखाबाय नोंफाखौहाय दसे टाउनाव लाना फैनि होननानैहाय थांखारिदो थाब बारा देरि दाखालामबाय दाथासै आयै नों जोबोद अनसुलि
जागोन दे आयै आं ओंखारहैनोसै आरो सोरांस्रिखौबो खबर होनोसै सोरांस्रियाबो जोबोद रंजागोन बियो जोमै नाङा सोरांस्रिखौ नाङा आं नोंखौल'सो बुंदों ना जों सानैजोंल'सो थांनानै फैगोन सोरांस्रिखौलाय आंलाय मानोथो लाबोफाखो गेजेरावलाय आयै आं थांनानै सोरांस्रिया थालाङोबा दुखु मोनगोन बियो जोङो उन्दैनिफ्रायनो हारसिं मालाबाबो बजार खालामफेराखै थांफेराखै बेरायफेराखै बे समाव सोरांस्रिखौ हारसिं गालाङोबा सोरांस्रिया दुखु मोनगोनदां थौ नायै जेबो नङा साथामजों थांनानै फैनोसै खामानिफ्राबो मावखांजोबखाबाय जोमै खालि सोरांस्रिजोंल' नांनानै थायो मानो दानि जुगावबो लोगो नङाबा सोलिला नामा गोदोनि खोथाखौ लानानै दाबो मानो रायखांबाय थायो गोदो नोंसोर न'खर गंसेयाव बिब' बिनानावमोन दायो नोंसोरो बे न'खरा आंनि बिहामजोसो नों आंनि बिहामजोसोथ' जोमै दानि जुगावबो खालि लोगोल' नांगौ नामा नों हाबा जाबाय दायो नोंसोरो गाव गावनि संसारखौ सानदो सोरबा बिब' सोरबा बिनानाव सोरबा आंगोआनो जाथों मानो हाबानि उनाव गासैखौबो नागारखानो गोनां जायो बिनानावा बिनानाव बायदिनि थादों बांद्राय लेथा फेथा खालामनानै दाना नङाबा नों सानसे नोंनो जामब्रगोन मिथिब्ला नोङो आं मा बुंनो नागिरदों नों एसे बुजि नोङो अनो होननानै नोंनि संसारखौनो बिनो गथायनानै होनो हागोन नामा नोंनि फिसाखौनो बिनो गथायनानै होनो हागोन नामा बेहाबो फिसा दं बेहाबो संसार दङ नोंबो नोंनि संसाराव नों हारसिं आगान सुर नों गावनि मेगनजोंनो नुखायो माथो नोंसोर सानै बेसेबां फाराग दङ नों एसेबां समायना आरो बियो नायलाय दादुरि मोखाङानो खामब्रेमब्रा मोखां एब्र'ब्र'नो बेसेबां फाराग दङ आंखौ एसेबां बुंसोगारो मानसिफोरा बेनिखायनो आं बेखौ आंनि बिहामजो होननानै मानसिफोरनो खोन्थानोनो लाजियो आं नोंखौसो बिहामजो होननानै गासैनोबो सिनायथि होयो आरो दिनैबो नोंखौ हैनो लांनो नागिरदों आरो नों बेयावनो खालि सोरांस्रि मा जानांगौ आंनि मान सन्माना आंनि मान सन्मानखौथ' दोनथ' नों गावबो लाजिनांगौ ना बेखौहाय नोङो बिनानाव होननानै मानसिफोरनो बोरैथो सिनायथि होयो लासिसि नोंनो एसेबो मिलायस्राया इनि फुयाथ' हनै फाग्ला बेमारिखा साननैसोनि उनाव नोंनि न'खरखौ मोजां नुनानै नोंनि संसारखौ मोजां नुनानै नोंनि फिसाखौ गोग्गो देहा साइस्थ' मोजां नुनानै नोंनि फिसाखौ नोंनियाव बियोब्ला अब्ला नों मा नोंनि संसारखौ नोंनि फिसाखौ नों बिनो गथायनानै होनो हागोन नामा साननानै नाय एसे जोमै औ नंगौथ' आयै नों थिगखौनो बुंदों जागोन दे आं हारसिंनो ओंखारनानै फैनोसै आङो सोरांस्रिनो खबर होला आयौ आं मा खोनानो मोनखो आइया सासे बिखुनजो जानानै मानो बिदि सोरखौबा नायख्ल'नाय सोरखौबा बासिख्ल'नाय आइया मानो बेबायदि बियो बिहामजोफोरनो मोजां गियानसो होनांगौमोन नाथाय आइया मोजां खामानि मावाखै न'खरखौ सिफायनोसो बियो सिमां नुदों रुपा हा माथो जाखो दिनैलाय गाज्रि खावबाय थाखो नाम खारिलायनानैलाय बहाबा थांनो होननाया एसेबां थाब फैफिनबाय बिहामजो नों सिङाव थां नोंखुनजोजों आं एसे बाथ्रा दङ जागोन दे आफा ओमफ्राय माथो जाबोखो नोंहालाय गामियाव ओंखारलांनायालाय मा एसेबां रागा बिहामजोखौलाय मानोथो सिङाव थुनहरलायनाय आंजोंलाय मा बाथ्रा जाखो जोंलाय गावनाव थांनोसो ओंखारगासिनोमोन औ थांबायबो दंखायोमोन आं आरो थांगौमोनबो जेब्ला आं लामायाव नोंनि बिहामजोफोरनि सोमोन्दै गाज्रि रेकर्ड खोनायामोनब्ला मा गोदाव सोराव बाथ्रा बुंनो नागिरदों बिफा बबे ससेयावलाय बिहामजोफोरनि गाज्रि रेकर्ड खोनानानै फैलायखो नोंहालाय नोंगौ नङा बासिनो रोङासै नोङो डाइरेक्ट नोंगौ साननानै नोङो बिदि न'खराव गरम खालामफैयो सोरबा नंगौ नङा बिसार खालामनांगौआ सोर न'आव सोर थायो अफिसाव सोर थाङो नों खालामनांगौना आं खालामनांगौ नों सासे बिखुनजो जानानै गावनि बिहामजोआ अबेथिं आगान सुरदों अबेथिं मा सोलिलांगासिनो बेफोरखौ नोजोर होनो हाया नोङो सि जोबोद लाजिनाय मोनबाय आङो जोबोद लाजिनाय मोनबाय गावखौनो मोखां खिन्थिनो हायि जाबाय आं बाहेराव आं सासे धनिराम बसुमतारी एसेबां मान सनमान गोनां जानानै लामा सामा बेफोरबायदि मालायनि खुगानिफ्राय बाथ्रा खोनानानै फैनो गोनां जायो गावनि बिहामजोफोरनि लाजिनाय मोनबाय आं बिमा हा सोरथो मा बुंखो बिफा खोन्थासाय नों खोन्थाब्ला आंलाय बोरै मिथिनो बिफा दे खोन्थानाय सोर मा बुंदों सानखाथारदोंमोन आङो बे न'खराव सुनि हाबबाय होननानै सुनि बिफा नों थर खालामदोंना बे न'खराव सुनि हाबबाय जेब्लासिम बे मोखां खामब्रायखौ बे न'खराव बिहामजो सोनानै लाबोबाय बे समनिफ्रायनो जोंनि न'खराव अनेक जालु जानायानो जोबला ए बिमा नोंनि आखला बिदिसो न'खराव माबा मोनसे जायोब्ला खालि न'खराव सुनि हाबदों बिहामजो गिदिरनोल' दाय जायो बिहामजो गिदिरनोल' दाय नुयो नोङो बिहामजो गिदिरा एसेबां गाज्रिब्ला नोंनि सना बिहामजोआ मानोथो ओइ गामिनि मानसिफोरजों नांलायसोदोंनो बेफोरखौ नों थर गैया नोंनि बिहामजो सनाखौलाय नों मानोथो बिसार खालामनो रोङाखै खालि नोङो बिहामजो गिदिरखौसो नुदों बिदिसो होनबा बाथ्राया हा बेलाय माथो गाज्रि जाखोनो थिगानो जाखादोंना न'खराव सोरबा सासे नङा सोरबा सासेया एसे गारहा थाखानांगौ अब्लासो गाज्रि नोजोरफोरा नाङा मानसिफोरा बांद्राय नारसिननो हाया जेबो नङा बिफा थिगानो जाखादों खाफालसो साननानै ला नोङो न'खराव बेबायदि बिहामजो फैदों न'खरखौहाय बेंनानै लाग्रा गावनि फसायनाय फसायै बाथ्राखौ दानख्लायनायावबा बिराद एक नम्बरमा नोङो बिमा आरो नङा गोबां खोथा बुंदों बिहामजो गिदिरखौबो सोरबा सेंग्राजों लोगो हमलायदों होननानैबो बुंदों
बिदिथ' मालाबाबो जाथावा हैलाय नंमा गोसो मोनसे नङा मोनसे बिनि रेकर्ड खोनागोन सानखादोंमोन आङो सि मा लासिसि बाथ्रा खोनादों आङो फिसाय थाखानानै आरो मालाय सेंग्राजों लाइन मारिदों मालाय सेंग्राजों लोगो हमदों र' बेखौ थिखादों होनना बुद्रुहैनि आङो सिक्काहोनि आं बेखौ सिक्काहोनि दिनै नंमारगौ आइया जोबोद मोजाङानो गियानखौनो होमारदों आइया थारैनो जोबोद गियानि मात आं जाम्बि जानानै दंमारोमोन नंमारगौ आं एसे सियान जानांसिगोन आं बिदि जाम्बि थाबाय थाबा जानाय नंला हाबा जानानै फैनायनि उननिफ्रायनो नै देरहागोमादोंनो नै सोरांस्रिनि गाबनायनो नै माबानो बिसिनि संसारावनो आं गोदोनानै दङ बिदि आङो जिउखौ बारहोनोसै नामा ओहो नङा आं सोलायनांसिगोन आंनि संसारखौ आं नायनांसिगोन आं बिसोरनि खाथिराव हाबैनो गावनि फिसाया दिनै मोनजादों ना मोनलोंदों ना मा बिसारखौनो खबरखौनो लानो बावगारलायलांबाय ओहो जानाय नङा आं दिनैनिफ्राय आइनि बोसोन बायदिनो सोलिग्रा जानांसिगोन आरो आइया फंसे खोथा बुंहरदों बिनि फुवायाथ' फाग्लाखा जाम्बाखा अफिसबो थांनो रोङा जेबो रोङा खालि पुतलाजोंनो दिन थांखायो आंनि हौवाया अफिस थाङो थाखा खामायनानै लाबोयो आंनि थाखाफोरजोंसो बिसोरखौ फुसिबाय थानाय जादों नायगारबाय थानाय जादों आंनि हौवाया एसेबां खस्थ' मावदों आरो बिसोरखौ आं जाहोगारबाय थानो साननैसोनि उनाव आंनि हौवाखौ मोजां नुनानै आंनि हौवाखौ बरायनासो लाबावसिगोन बियो जानाय नङा आं माब्लाबाबो बिदि हगारना होनो हानाय नङा नाथाय मोनसे खोथा जाबायना आफाया दिनै मा जादों अयन' दिनफोराव माबा मोनसे बुंनांगौ दङब्ला जमा थानायावनो बुङो आंखौ दिनै न' सिङाव थोनहरदों आरो आइखौ दिनै नाम खारिलायनानै सोंखारिबाय मा जादों निश्चय माबा मोनसे जादोंदां आं हाबला दे बिसोरनि गेजेराव आब' जोमै जिरायनानैलाय माखौथो सानबाय थाखो आइया नोंखौ टाउनाव थांनो लोगो लादोंना मानोथो नों दाबो ओंखारनानै थाङाखै थांदो थां आब' थांगोन सम बायदि आं ओंखारनानै थांगोन आंखौ नों बिसार लानो दरखार गैया आं दायो गथ' गोरलै नंला सोरनिबा थोननाय सोरनिबा फोरोंनायावल' आं मावनो गोरों जानो नों नोंनि खामानियाव नांनानै था आब' नों आंखौ दिनै मानो बेफोरबायदि साइड बाथ्रा बुंखो आंखौ माबाफोर गाज्रि मोनदों नामा आब' मा जादों आब' आइया दहाय आंखौ मा साननानै बिदि बुंखो नोंनि न'खरखौ सिफायगोन नोंनि हौवाखौ सेनानै लागोन होननानै आंखौ आइया मानो गोरोन्थि बुजिखो आब' सोरांस्रि बिदिब्ला नोङो जों मा रायलाया बेफोरखौ इन्जुर खननि बास्थाबना खोनासंबाय थायो नंमारगौ आइया थिगखौनो बुंदों सोरांस्रि आरो फंसे खोथा गोसोआव ला दिनैनिफ्राय आंनि रुमाव हाबनोबा आंनाव सोंनानैसो हाबफै डाइरेक्ट बिदि हाबनो नाङा आं मोजां मोना बिदिखौ एसेबो